Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। आङो नै दा फिसालानि स्कुलाव सरस्वती फुजायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दै बथल लाखाबाय आरोना, दायो दै गांनो हागौना ओंखायनो थांसै आरोना। एसे न'आव फुजा होदोंमोन नालाय सरस्वती, ओमफ्राय सानजौबा एसे नै न'आवबो होबाय नालाय, ओमफ्राय बेखायनो एसे सानजौलांसिगोन आरोना स्कुलाव। न'आव होआमोनबा एसे थाब थांनो हागौमोन। दैया माबा आखाइ गिलिर जादोंहाय लोगोफोर। मोनफैबाय नै लोगोफोर, ओइ खैजाबो खाथियाव स्कुल दं नालाय खैजाबो माने सरस्वती फुजाया जादों नालाय बै खैजाबो बिसोरबो देलाय फैदों नै मानसिफोरा। जोंबो सिङाव हाबनो नागिरबाय आरोना, दा थांगासिनो। फुजा होगासिनो दङ सिङाव, हाबनोसो नागिरदों। गेट सिङाव हाबबाय। निःशेष जड्यापह सरस्वती विशालक्षी विद्यां देहि नमोस्तुते। ओम ऐं ह्रीं सरस्वती देवी भक्ति कसर जाहैनोसै लोगोफोर। जाना जागोन नोङो? दुनिया ताते दिए साराजों लाबोबाय जानोसै आरोना नै खुसेर, थालिर, आंगुर, ओमफ्राय नैयो फुजिया गोदैया नारेंखलबो दं। गोदैया जाबाय थानोसै सरस्वती महाभागे विद्ये कमलोक में विद्या मोनसे माखाया प्रसाद जागासिनो, ओमफ्राय बै खिसुरि होना जानोसै हो नै लोगोफोर। जोङो बेखाय खिसुरि संदोंनो आरोना, ओमफ्राय बेखौ जानो थांगासिनो आरो नै। ओंखाम जानो लाइनाव थाबाय नै लोगोफोर, नायदो गोलाव लाइन जानांगौ। मानसिफोरा जागासिनो दं आरो नै जि सान्दुंखाहाय, ओमफ्राय ना सान्दुं आरोना दै रानदों नै। ओमफ्राय माथो नै ओंखाम लाबोबाय जानोसैलाय बैयाव नै जानोसै लोगोफोर। नै मा होदों नायदो, नै देखायनोसै आङो ना, बुंलायला आरोना आङो। लोंसै नै खिर, ओमफ्राय खिसुरि, टमेट', ओमफ्राय बेयो बान्दा लाब्रा नामाथाय, ओमफ्राय आलु फ्राय, पापर। गथ'फ्रा जादों आरो नायबावदों, सान्दुंथारहाय थानो हायो। गथ'फ्रा सैथानथार जादों आरो नायबावदों सान्दुंफ्रा। जाखांबाय लोगोफोर नै, ओमफ्राय बै सायाव दसे जनासै आरोना, ज'नोसै थांगासिनो नै लोगोफोर।
बुरजा खांबाय आरोना जोंबो दा ओंखारलांनोसै मानसिफ्रा थांबाय आरोना सोरबा सोरबा बिदि थाबाय थाखायो ओमफ्राय नै इयाव जादोंमोन गेटखौ दै सारगासिनो दङ मोजां मोजांनो बिबारा बारो गावदां गावदां मोजां मोजांथारना सासे आइ उनाव जि मानसिफोर बेरायफैयो आरोना लोगोफोर फटकबो लायो फटकबो लानो मोजांथार नालाय मानसि बेरायो हाबो आरो नायो बिबार गोजा बिबारानो बिबार मोजां मोजां गिदिर गिदिर आयौ हादलायदों लोगोफोर सान्दुंथार ओमफ्राय दा सान्दुं आरोना सिङाव नैबे सिङाव नाय सिङावबो नै माबायदि सिङावबो फटक लागासिनो दं आरो बिब'मोनहा फटक लागासिनो दं आरोना फिसाजो फिसालाफ्रा खेबग्रा गावदां गावदां ए समायसो गारगौ न'आ आरो जि मोजाङैथ' नै गोसा गावदांनो खानोनो माबानो अनलायगोन ना थांसै लोगोफोर बेयावनो जि गोबाव जाबाय एसे ना ओंखारलांसै आरोना साया आराम जाबाय सान्दुंआ रुइबाय एसे दासो आराम जाबाय बेरायनो